नंगौ जोंनि बारग' एक्स NDFB एनआई केसआव नांनानै थानाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेलावहाय बिथांमोना गासै 54 केडेट्स दंमोन। दा बे 54नि गेजेराव दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानि मा होनो जेलावहाय बिथांमोनखौ 35 एनआई नांनाय बिथांमोनखौ दिनै लाबोबाय। नैबे कर्टआवहाय बिथांमोनखौ हाजिर खालामदों। जों दिनैहाय एक्स NDFB हिसाबै जोङो जयैनो बयबो लोगो नांनानै बेवहाय लोगो हमफैनाय जादों। आरो लोगोसे भिक्टिमाइज फेमिलिफोरनि फेमिलिफ्रा दिनै बेवहाय 36 बा 35नि फेमिलिफ्रा बेयाव लोगो हमफैदों। दुखुआ बेनो गोबाव सम बिथांमोनहा लोगो मोननायखाय दिनै बिसोरनि फेमिलिफ्रा एकदमबारे मा होनो इमोसनेल जाजोबदों। थानो हायैबायदि मोनसे परिबेस फैदों। आसा खालामदों सेन्ट्रेल सरकारा आरो आसाम सरकारा आरो लकेल जोंनि सरकारा थाबैनो जोंनि बारग' एक्स NDFBखौ एकर्डनि दुखुखौ नायनानै एकर्डनि माखासे रेसपन्सिबिलिटिखौ होनानै बे 54 एनआईए केस नांनाय NDFB सिनियर आरो जुनियर केडार्सफोरखौ थाबैनो दिनै जेबायदि जोंनि लकेलाव सफैबाय बेखौ जों मिजिंथिदों। थाबैनो बियो गगोन जों मिजिंथिदों आरो आफा इसोरा बिथांमोनखौ थाबैनो गनायनि थाखाय हेल्प खालामदों बेखौ जोङो दिनै मिजिंथिदों। बेजों लोगोसे दिनै जोंनि क'क्राझाराव लाबोनायजों लोगोसे बाक्सा जिल्लायावबो दिनैहाय साब्रैखौ दिनै लाबोदों आरो बिनि उनावहाय 2 तारिख 6 माह नैबे नेक्स्ट मासावहाय आरोबाव नलबारियावहाय 2 लाबोबावनाय जासिगोन आरो बिनि उनावहाय 5 तारिखआव तेजपुराव लांसिगोन आरो बिनि उनावहाय बिश्वनाथ सारियालियावबो आरो बाखि सेन्ट्रेल जेलाव थानाय एनआई केस नांनाय केडार्सफोरखौ गासैबो जिल्लायाव लांजोबनाय जासिगोन। दा मिजिंथिदों दिनै जिखिनि निजा जिल्लायाव लाबोबाय बा जिल्लायाव लाबोबाय मोजाङा बेनो जों गोजोननाया बेखौनो मोजां मोनदों जे जोंनि फेमिलिफ्रा गुवाहाटीयाव थांनानै थाखा फैसा गारनांला। बेयावनो जों थाइसे थाइनैजों फैनानै जोंनि फेमिलिनि मानसिफ्रा बाव लोगो हमफैनो हासिगोन बेखौ जों गोजोननाय मोनदों। आसा खालामो बे जेलाव थानायजों लोगोसे थाबैनो बे बोसोरावनो जाहाथे बिथांमोननि जाहाथे केसफ्रा जोबनानै उदां अख्राङाव फैयो बेखौनो जोङो बारग' एक्स NDFBनिफ्राय भारत सरकार मानगोनां नरेन्द्र मदि सारनिसिम आपिल खालामदों। हम मिनिस्टार अमित शाहनिसिम आपिल खालामदों। आसामनि चिफ मिनिस्टार हेमेन्त बिश्व शर्मा सारनिसिम आपिल खालामदों। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोङो बारग' एक्स NDFB जानानै भिक्टिमाइज फेमिलि जानानै जाहाथे बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोगोन आरो बिथांमोना जेन उदां अख्राङाव जों बेखौनो हास्थायदों आरो जों खावलायबाय थादों गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर जोङो अराय सम खावलायबाय थादों बिथांमोनखौ लानानैनो जिहेतु बिथांमोना गोबां दुखु खस्थ' मोनबोबाय बिथांमोनखौ रेहाय खालामनांगौनि थाखायनो जोङो अराय सम खामानि मावबोदों आरो जेन' मोजाङै मोजां जाफुंसारो जों बेखौ एक्स NDFB हिसाबै अराय सम खामानि खालामो। बिथांमोनखौहाय दिनै लाबोबाय केसा जोबागौ माने बिथांमोना क'क्राझाराव थानांसिगोन। बिनि अनगायै चिरां दङ, बाक्सा दङ बेबायदि जिल्लायाव दिनै मानसिया हयथ' सासेयानो नाथाय केसा गुबुनावबो दङ। दा थिग बेबायदि हिसाबै बिथांमोना बेयाव थाथ'नानै केसफोरखौ सालायलांनांसिगोन। बिथांमोनखौ दा क'क्राझार जेलावनो दोनथ'नाय जासिगोन। बेनि अनगायैबो गुवाहाटी दंबावो माखासे जायफोरा गबर्धनायाव दङ हयथ' बिथांमोनखौबो लांसिगोन बेवहाय बाक्सा जिल्लायावहाय बिथांमोनखौबो लांसिगोन। जिल्लायाव जेफ्राव केस दङ गासिबो लांजोबनाय जासिगोन जोबथेसालियाव दोननाय जानाय नंलिया। जोनोम नानै दान्दिसे सायना सालिया
खौसेथिनि दौलेंजों बर' माहारिनि गोदान जारिमिन फोरोंलांनि इयुन जोलै हान्जानो खिन्थालांनि खौसेथिनि आदब खायदाजों सुबुं माहारिनो मावनो गोनां हाबा अबंलावरिनि अन्नाया बुहुम बिखायाव जोनोम मोननानै थानांगोन जोंहालाय फोथायलायनाय गावजों गाव अनलायनाय आरो मोजां मोननाय सान अखाफोरखौ साखि दोननानै लाखानाय मोनसे थांखि दंखायो जोंहा बर' हारिखौ बुहुमाव गायसनलांनायनि हारिमु सोदोमस्रि जेरावबो गोसार होनायनि अबंलावरिनि अन्नाया बुहुम बिखायाव जोनोम मोननानै दान्दिसे सायना सालिया मुगानि थान्दै महरै नुजादों जेबोला बादायारि मुगानि जोहोलाव जोहोलावजोफोर आलायाथानि दाहगार गावबा गावनि रोंगौथिखौ अबंलावरिनि अन्नाया बुहुम बिखायाव जोनोम मोननानै सुबुंफोर गावजों गाव नोंसोर मानो एना एनि खौसे जा बर' सुबुंफोर गावजों गाव नोंसोर मानो एना एनि गावजों गाव नोंसोर मानो एना एनि
ơi bồ đà số bung phê gạo rừng gạo nâng xê mà nơ e na e nu gạo rừng gạo nâng xê mà nơ e na e nu